मेन कमन जोंनि जे जोंनि स्टेट हाइको डिस्ट्रिक्ट लेवल खाय जोंनि कासा कर्मसूची रहसा ओ प्रोग्राम जोंनि जे लाइक नांगौमानि तामनि हिंखाय जे जों प्रोग्राम खायनायनि बागै जों एरेन्ज बखल लाइका आमनि बिसिङाव जों सिनियर कयेकजना बर' 6-7 जना हेंगनो आसमिया सामखाय दंनाय बर' आसमिया जोंनि बर' सकायबायाखौ असमिया बर' सुजुनावैनि फायनाय किसु डिस्ट्रिक्ट बर' बायदि फायनाय अमायजे जोंनि बर'नो फायनाय दुखु बुइतगै अमहाय लाइक लांथाङा अमहायता बर' बोसोर बुजा खातै बर' दरक दुखु माखा सिनि बर' 6 जना हाय इंगानो दुखु मानाय आमनि बिसिङाव बखरबो दुखु मांखा ओंखाय बाक्सा बिसमार खाख्लाब्रक अमहायते दुखु मामायता बुनाय रं तो सঠিक जागा आंकरनि बागै आं साइमालिया तामनि हिंखाय तबे हिंखाय जे बुनाय जेसेबां नोंथों तबे हिंखाय केबनि अब निजिनि व्यक्ति इकोया जतन पार्टीनि खायनायनि दरगार दंगो पार्टीनो जतन खायनाय केबो निनि आनि आबो कुनु करै निनि जे दरगार दंगो पार्टी खायनायनि अमहायनो सोंगो जतन दरगार दंगो जे पार्टी खायनायनि बय आपनो नेक्स्ट टाइम अमहायता आंथों माने सुस्थ भाबे जतन तंना नोंके एलगाव तंना नोंके जतन गाहामका तंना नोंथों माने एक साइडे अमहायते नों बुइनो बुइतगै नाय निजेरा दुखु मानाय आफै नेक्स्ट टाइम अमहायता आंथों ओंके जुदिनो सोंबो अमहायनो बेलाय बरक जेबोनिया लिमिट जेबोनिया तमुसामु जेबोनो व्यवहार बरक उजुनो नारगि हांखाय बा बायरे हांखा सों बाहायना आसुगि तंलासिनि सिकला बदलङैबो सोंबो नेक्स्ट टाइम सों बासानाय सोंबो नासिगि तंला खायनो